खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। बिटिआर ओनसोलाव दासिमबो सम सम हाथियार बोखांनानै मोनो। फिन अदालगुरियाव हाथियार बोखांनानै मोनदों। अदालगुरियाव गंसे एके सिरिस राइफलजों लोगोसे गोथां गुलिफोरखौ अदालगुरि पुलिसा बोखांनो हादों। बे खौरांखौ आसामनि डिजिपि जिपि सिं बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै फोसावदों। रां जाख्ल'नायनि दायाव फिन हमजादों सानै सोरखारि मावख'गिरि। हमजानाय सोरखारि मावख'गिरिफोरनि मुङाफारियै अनुप बर' आरो धीराज नामसुद्रा। अनुप बर'आ बरमा रेभिनिउ सार्कलनि लाट मण्डल हा नामजारि खालामनायनि मुङाव रां लादोंमोन अनुप बर'आ। नाथाय डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीम आसामनि जे सानायाव रां लाफुबाय थानाय समावनो अनुप बर'आ हमजानो गोनां जादों। बेराफारसेथिं धीराज नामसुद्राया गहपुर पुलिस थानायाव साब इन्सपेक्टर। बिथाङा मोनसे क्रिमिनेल केसखौ फोजोबनो थाखाय रां लादोंमोन। बिथांखौबो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमआ सोलो खालामनानै रां लाफुबाय थानाय समावनो हमनो हादों। 2023 मायथाइयाव जानो गोनां मेट्रिक आनजादनि रुटिनखौ फोसावनानै होबाय। नाथाय देग्लायनि सोंनाय बिलाइखौ गुबुन बोसोरनिफ्राय एसे गुबुन रोखोमै दानगोन। मेट्रिक आनजादा 3 मार्च 2023 निफ्राय जागायजेननानै 20 मार्चसिम जागोन आरो प्रेक्टिकेल आनजादा 24 आरो 25 फेब्रुवारि 2023 आव खुंजागोन। सेबानिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला गोदान सोलोंथाइनि खान्थिनि बायदिब्ला हायार इडुकेसनाव मुं थिसननो थाखाय इन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। दिल्ली इउनिभार्सिटि आरो सेन्ट्रेल इउनिभार्सिटिया बे बोसोरावबो हायार इडुकेसननि थाखाय इन्ट्रेन्स एग्जाम खुंदों। बेनिखायनो आसामनि इउनिभार्सिटिफोरावबो इन्ट्रेन्स एग्जाम खुंनायखौ जागायसिगोन। बेनिखायनो इन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय फरायसाफोरखौ थागथियारि खालामनो थाखायनो जानो गोनां मेट्रिक आनजादाव इंराजि, सानखान्थि, बिगियान आरो समाज बिगियान बे मोनब्रै आयदायाव 50% 1 नाम्बारनि सोंनाय थागोन। जाहाथे गासैबो कर्सखौ कभार खालामनो हायो आरो फरायसाफोरनाव जाहाथे मोनफ्रोमबो आयदानि खमसे खम रोंगौथिया थायो। बेनिखायनो सोंनाय बेलायाव 50% 1 नाम्बारनि थागोन आरो आद्रा 50%आ सिगांनि बायदिनो 2 एबा 3 नाम्बारनि थागोन होननानै फोरमायथिदों सेबानिफ्राय। बेनि अनगायैबो बर' आरो इलेक्टिभ आयदायाव सिगांनि बायदिनो सोंनाय बिलाइ बानायनाय जागोन होननानै फोरमायथिदों। मेट्रिक आनजादाव गुबुन रोखोमै सोंनाय बिलाइ दाननो थाखाय थांखि लानायखौ नायबिजिरनाया जाखाबाय आरो 6 दानारि आनजाद एबा हाफ इयारलि आनजादाव बे आयेनखौ बाहायनायबो जाखाबाय आरो बेबायदिनो फरायसाफोरखौ थागथियारि खालामनाया जागासिनो दं होननानैबो फोरमायथिदों सेबानिफ्राय। गुजरातआव बिजेपि दोलोनि सोमोनांथाव देरहासारनाय। 182 मासिनि मादाव 156 मासियावनो बिजेपि दोलोआ देरहासार जानो हादों, जाय गुजरातआव जारिमिन सोरजिदों। थांनाय 1985 मायथाइयाव कंग्रेस दोलोआ गुजरातआव 149 मासि देरहासारनो हादोंमोन। नाथाय दा बेनिख्रुइबो बांसिन मासियाव देरहासारनो हानानै मोनसे जारिमिन सोरजिदों बिजेपि दोलोआ। गुजरातआव 7थि खेबनि थाखाय देरहासार जानो हादों बिजेपि दोलोआ। गुजरातनि मोन 182 मासिनि मादाव कंग्रेस दोलोआ 17, आम आदमी पार्टिया 5, समाजवादी पार्टिया 1 आरो 3आव उदां बिजाथिया देरहासार जानो हादों। बेराफारसेथिं हिमाचल प्रदेशआव बिजेपि दोलोनि जेननाय। 68 मासिनि मादाव बिजेपि दोलोआ 25 मासिखौ आवग्रिनो हादों। कंग्रेस दोलोआ 40 आरो 3 मासियाव उदां बिजाथिया देरहासार जानो हादों। बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन सुंदयै बनसुनि बानजायनायाव अदालगुरियाव थांनाय 7 डिसेम्बराव आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानानै न' फारसे गिदिंबोफिननाय समाव हरनि 11 रिंगासो समाव भबानिपुर टल गेटआव चिरां जिल्ला आवचारनि थागिबि बनसुनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिमल बसुमतारीखौ सिनाय मोनै सुबुंफोरा गाज्रियै गाग्लोबदों। जोखोम जानाय बिमल बसुमतारीखौ टल गेटआव थानाय पुलिसफोरा बरपेटा मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादोंमोन। नाथाय बिथाङा गोब्राबथार जोखोम जानायनि थाखाय बिथांखौ गुवाहाटीनि मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सिनाय मोनै सुबुंफोरा बिमल बसुमतारीखौ लहाजों खर'आव बुनानै गोब्राब जोखोम खालामदों। फरायसा आफादफोरा बे जाथायखौ राजखान्थियारि खैसोर थानो हागौ होननानै सन्देह खालामदों। मख'नो गोनांदि थांनाय 7 डिसेम्बराव आलादा बड'लेण्डनि थाखाय अदालगुरियाव सोमावसारनाय हाबाफारिखौ होबथानायखौ लानानै बिमल बसुमतारीया सोरखारनि हेंथायै गोख्रों बिबुंथि लाखिनायखौबो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादोंमोन। मानसि गोमानायनि खौरां। क'क्राझार जिल्लानि सालाकाथियाव मानसि गोमादों। क'क्राझार जिल्ला सालाकाथि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय जलपाइगुरि गामिनि बिफा बिरेन्द्र औवारी आरो बिमा रंसारि डिग्री औवारीनि नैथि फिसाज्ला कनकलाल औवारी 35 बोसोर बैसोनि बिथाङा थांनाय 3 डिसेम्बरनिफ्रायनो गोमानानै दङ। मोनाबिलि 7 रिंगानिफ्राय गोमानानै दं होननानै बिथांनि बिफाया फोरमायथिदों।
न'निफ्राय बाहेरायाव ओंखारलांनायनि उनावनो बिथाङा न'सिम फैफिनाखै होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो सोरबाफोर बिथांखौ नुसनबायोबा हाराहास्ति खालामा आरो न'खरनि सुबुंफोरनो खौरां हरो, बेनि थाखाय खावलायहरदों बिरेन्द्र औवारी बिथाङा। खौरां हरनो थाखाय 8133019250 बे नाम्बाराव खौरां हरनो हागोन। बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया आरो सोरखारनियाव पलिसि गैया होननानै दिपेन बर'आ बुंथियाखै। दिपेन बर'नि सायाव बेबायदि बुंनाय रावखौ बोखांनानै लाफिननो थाखाय आरो निमाहा बिनो थाखाय बनस'नि सुबुं फोनांजाब नेहाथारि सन्जय नार्जारिखौ खावलायदों अदालगुरि जिल्ला एबसुआ। मख'नो गोनांदि थांनाय 7 डिसेम्बराव आलादा बड'लेण्डनि थाखाय अदालगुरियाव सोमावसारनायाव बनस'नि सुबुं फोनांजाब नेहाथारि सन्जय नार्जारिया दिपेन बर'नि नंखाय बाथ्रा बुंनानै हाग्रामा महिलारिजों रुजुनानै गाब फोननो नाजादों होननानै फोरमायथिदों एबसुनिफ्राय। बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैथ'वा आरो सोरखारनाव पलिसि गैथ'वा होननानै दिपेन बर'आ बुंथिदोंमोन आरो हाग्रामा महिलारियाबो बेबायदिनो बुंथिदोंमोन होननानै सोमावसारनायनि गेजेरजों सन्जय नार्जारिया बुंथिदोंमोन आरो दिपेन बर' आरो हाग्रामा महिलारिया एखे बिबुंथि लाखिदों होननानै सानैनि गेजेराव रुजुदोंमोन। नाथाय दिपेन बर'आ बेबायदि माब्लाबाबो बुङाखै होननानै खेंफोरथि होदों एबसुनिफ्राय। आलादा रायजो दानायनि जेबो पलिसि गैया होननानै मिरु सोरखारा जि बुंथिदों बेखौसो दिपेन बर'आ बुंफिनदोंमोन आरो पलिसि गैयाबा पलिसि लाबोनो नांगोन होननानैसो दिपेन बर'आ बुंथिदोंमोन होननानै फोरमायथिदों एबसुनिफ्राय। बेनिखायनो सन्जय नार्जारिया दिपेन बर'नि सायाव बेबायदि बुंनाय रावखौ बोखांनानै लानांगौ आरो निमाहा बिनांगौ, नङाब्ला आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो बुंथिदों अदालगुरि जिल्ला एबसुनिफ्राय। लोगोसे नंखाय बाथ्रा लानानै एबसुनि बिबानगिरि आरो आफादगिरिनि सायाव गाब होनो नाजानानै सोरबा हान्जानि दैदेनगिरिजों रुजुनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानैबो बुंथियो अदालगुरि जिल्ला एबसुनिफ्राय। इउक्रेननि प्रेसिडेन्ट जेलेन्स्की बिथांनो 2022 मायथाइनि पार्सन अफ द इयार बिमुं होबाय। रासिया बायदि गेदेर हादरनि गाग्लोबनायाव गावनि साहसिजों गसंथानायनि थाखायनो इउक्रेननि प्रेसिडेन्ट जेलेन्स्की बिथांनो टाइम मेगाजिनआ 2022 मायथाइनि पार्सन अफ द इयार बिमुंखौ गथायदों। रासिया बायदि गोहोगोरा हादरनि गाग्लोबनायनि हेंथायै गसंनो थाखाय जेलेन्स्की बिथाङा गावनो ओंखारनानै इउक्रेननि नोगोरारिफोरनो मोनसे थुलुंगा होदोंमोन आरो बिथाङा इउक्रेननि राजथावनि कियेभआव थानानैनो गासैखौबो सामलायजोबदोंमोन। रासियाया गोबां गाग्लोबदोंबाबो बिथाङा गावनि हादरखौ गारनानै खारालासे गावनि हादरनि सुबुंफोरजोंनो समानै गसंफादोंमोन। बेनिखायनो बिथांनो 2022 मायथाइनि पार्सन अफ द इयार बिमुंखौ जेबो गोनो गोथो गैयालासे होनाय जादों। दिल्लीयाव मानसि बुथारखुमानाय जाथायफोरा फ्राय जाफ्लेबाय थायो। बे खेबाव गंसे सुटकेसनि सिङाव गोथै देहाखौ बोखांनो हादों दिल्ली पुलिसा। सोनाब दिल्लीनि पान्जाबी बागनि साखाथियाव थानाय दैनि नालानिफ्राय बोखांनो हादों गोथै देहाखौ। दै नालायाव मोनसे सिनाय मोनै बेगनिफ्राय गेसाव मोनामनायखौ मोननानै ओनसोलनि सुबुंफोरा दिल्ली पुलिसनो खौरां हरदोंमोन। बेयावनो दिल्ली पुलिसा नुजाथिफैनायाव सुटकेसनि सिङाव सेवनाय गोथै देहाखौ मोननो हादों आरो थैनाय सुबुंखौ 28 निफ्राय 30 बोसोर बैसोसोनि आइजो होननानै सिनायनो हादों। नाथाय आइजोआ बबेनि आरो मा मुं बेफोरनि सोमोन्दै दासिमबो जेबो मिथिनो मोननाय जायाखै। नायबिजिरनाया जागासिनो दं होननानै दिल्ली पुलिसा फोरमायथिदों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।